गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दिनै भारत आरो बांलादेशनि गेजेराव क्रिकेटनि गेदेर दावहा। क्रिकेट बुहुम कापनि बे गोनांथार मेचआव भारत आरो बांलादेशनि गेजेराव गोख्रों जुजिलायनायखौ नुनो मोनगोन। मख'नो गोनांदि दासिम भारतआ आईसीसी क्रिकेट वर्ल्ड कापआव खेबथाम मेच गेलेना खेबथामबो देरहाना 6 पइन्टजों नैथि सारियाव दङ। मख'नो गोनांदि दिनैनि मेचआव भारतनि क्रिकेट हानजाया बांसिन देरहानायनि खाबु दङ। हादरनि लाख लाख क्रिकेट अनसायारिफ्रा दिनै बे गेलेनायखौ नायदों। मख'नो गोनांदि बांलादेश क्रिकेट हानजाया गिबि बेटिं खालामदों। दासिम बांलादेशनि हानजाया लोरबां फर्मजों गेलेदों। अदालगुरियाव बीजेपीनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लाफैना बेरफ्रुसार बिबुंथि होदों मरियनि बीजेपीनि एमएलए रूपज्योति कर्मी बिथाङा। बिटिआरआव इउपिपिएल आरो बीजेपी सरकार फैनायखायसो बिटिआरआव गुलि बारुद बेरनो रोंला होनना एमएलए रूपज्योति कर्मीया गोख्रों रावजों बुंदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों बिटिआरआव दायो जोबोद गोजोन फैबाय होनना। फैगौ लकसभा बिसायख'थियाव इउपिपिएल हानजाया मोनसे बियाबाव देरहागोन होनना बिथाङा बुंबावदों। साननि समावनो सासे बर' आइजोनि मानि बेगखौ सेख'ना खारलांदों सिखावआ। चिरां जिल्लानि बेंटल दलहापारा बिक्रामपुर गामिनि थागिबि मांगालि बसुमतारिनि मानि बेगखौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा सेख'नानै लानानै खारदों। मांगालि बसुमतारिया मोनफिननो थाखाय आर'ज खालामदों मानोना बेगाव माखासे रां आरो गावनि फोरमानलाइफोरबो दंमोन होनना फोरमायथिदों। बाक्सानि कासुमारि गेलेग्रा फोथाराव कासुमारि जामगुरि बाथौ सिबिसालियाव खुंगा बासेथि से खाथि माइनाव खेराइ फोरबो फालिथाया दिनैनिफ्राय जागायबाय। फुंबिलि समाव बाथौ थानसालिनि लांगोना बेखेवनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, साइनासालिनि दरखं बेखेवनाय आरो साइनासालि बेखेवनाय बायदि हाबाफारिया मावफुंजायो। दिनै 19 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 22 अक्ट'बरसिम 4 साननि हाबाफारिजों खुंफुंजागोन कासुमारि गेलेग्रा फोथाराव से खाथि माइनाव खेराइ फोरबो फालिथाया। जामगुरि कासुमारि खुंफुं आफादा 3 सानजों मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों आरो जोबथा सानाव मेथाइ रोजाबगिरि महरै बाहागो लाफैगोन अदालगुरि जिल्लानि अनजालि सना बसुमतारि, बाक्सा जिल्लानि लैथोमा बसुमतारि, पबनसिं बसुमतारिया। दिनै फुंबिलि समाव बाथौ थाननाय, खेराइ मोसानाय बायदि हाबाफारिनिफ्राय जागायनानै साइनासालि बेखेवनाय बायदि रोखोमनि हाबाफारिया मावफुंजायो। से खाथि माइनाव खेराइ फोरबो फालिथाय खुंफुंनाय हाबाफारियाव दोलै नोगोरै बयखौबो बाहागो लाफैगोनखौ मिजिंथिहरदों पान्जा आफादनिफ्राय। इजराइल आरो पेलेस्टाइननि दावहानि गेदेर खौरां। दरनै हादरनि गिलु बालु दावहाया दासिमबो सुग्लायाखै। दरनै हादरनि गिलु बालु दावहायाव रोजा रोजा सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे न'-बां दोहोन दौलत सिलिंखार जादों। बे समाव इजराइलाव ब्रिटेननि गाहाय मन्थ्रि ऋषि सुनाकआ दावबायफैदों। दावहानि समावनो गोख्रों रैखाथिनि गेजेरजों ब्रिटेननि गाहाय मन्थ्रि ऋषि सुनाकआ दावबायफैदों। मख'नो गोनांदि ऋषि सुनाकआ दिनै इजराइलाव आगान होफैना इजराइलनि हादरगिरि आरो गाहाय मन्थ्रिखौ लोगो हमना दावहानि बागै सावरायगोन। मख'नो गोनांदि मैया बुधबारखालि आमेरिकानि हादरगिरि ज' बाइडेनाबो इजराइलाव दावबायफैदोंमोन। मख'नो गोनांदि दासिमबो दरनै हादरनि गेजेराव दावहाया सुग्लायाखै। जोबोद दुखुनि खौरां, सासे बर' फोरोंगिरिया रुंसारि। अदालगुरि जिल्लानि पानिसालि एमइ स्कुलनि गाहाय फोरोंगुरु मुर्सि ब्रजेन चन्द्र बर' बिथाङा गोब्राब बेरामाव गोलाव सम जिउजों जुजिनानै दिनै जोबथा हां बोयो। बिथांनि सोरगोआरि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैनो हाथों बेखौ आरज गाबदों बिटिआरनि एम दावबायसा बर' बिथाङा। गसाइगाव बिएड फरायसालिमायाव गोदानै हाबफैनाय फरायसाफोरखौ दिनै बरायदों। गसाइगाव बिएड फरायसालिमायाव दिनै गोदानै हाबफैनाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे 3थि आरो 4थि गुरुदेव कालिचरन ब्रह्म साबसिन फरायसा बान्था गथायनायजों लोगोसे गसाइगाव बिएड फरायसालिमानिनो बिबुंगोरा बावैसो पिएचडि बिमुं मोननाय डक्टर अलंबार स्वर्गियारि बिथांखौ बरायनाय जायो। दिनैनि बे गसाइगाव बिएड फरायसालिमायाव गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बिटिआर सरकारनि मावफुं सोद्रोमा विल्सन हांसदा बिथांखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै मावफुं सोद्रोमा बिथाङा बिएड फरायसालिमानि गासैबो फरायसाफोरनि गेजेराव सोलोंथाइ बिथिङाव गोबां बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' हारियाव मानसि गोमानाय आरो मानसि खारनाय जाथाया बांगासिनो। बे थासारिया बर' हारिखौ जिंगायाव खोख्लैदों। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय नारेंगुरि गामिनि बिफा प्रदीप कुमार ब्रह्म, बिमा सैथोश्री ब्रह्मनि फिसाजो
मिस सनिया ब्रह्मआ गियान भारती सिनियर फरायसालि हस्टेलनिफ्राय न'आव फैनो होननानै ओंखारबोदोंमोन, नाथाय दासिमबो न' सफैयाखै। बे जाथायखौ लाना नखरा गोथौ जिंगायाव गोग्लैदों। बेनिखायनो सावग्रोमनाय सनिया ब्रह्मखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायदोंब्ला 7002423568 जानबुं नाम्बाराव फोरमायहरनो गुरै खावलायहरदों नखरनि सुबुंफ्रा।